बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै गोदान मोनसे गोनां टपिक आं नोंथांमोननिसिम लाबोलायबाय। दा मैया बा दाख्लै जे बिक्रम दैमारी जे कन्ट्राक्टर एसोसिएशननि प्रेसिडेन्ट दा बिटिसिनि आरोखि कन्ट्राक्टर एसोसिएशननि दा बिक्रम दैमारी आदाया खोथा बुंदोंमोन। बे खोथा बुंनायनि सायाव माखासे जे सिगां केसफोर होनानै दोनदोंमोन बै जेब्ला बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव इउपिपिएल सरकारा सालायो बे समाव केसफोर होनानै दोनदोंमोन बे केसखौ उइथड्र खालामनानै लाफिनजोबनायनि खोथा मोनसे बुंदोंमोन। दा बिनि सायावनो मानगोनां इउजि ब्रह्म सारा बिक्रम दैमारीनि सायाव खोथा बुंथिदों आरोखि। बे खोथा बुंथिफिननायनि सायावनो बिक्रम दैमारी जे आदाया बियो इउजि ब्रह्म जे सारनिसिम मोनसे खोथाखौ फिननाय होदों। मा रोखोमै जेन'बा उइथड्र खालामनानै लानाया मानि थाखाय लानांगौ एबा बियो जुदि केसखौ होदोंबा केस खालामलायनानैसो अबेबा मोनसे केसनिफ्राय फैसा मोननाय बेबायदि जाया, जाहाथे इलिगेल जायालासे उइथड्र खालामोबा गावनो निजे फैसाखौ मोनो बेबायदिनि खोथा। नाथाय मा खोथा बुंदों बिक्रम आदाया नोंथांमोननो आं खोनासंहोनो सानदों। नोंथांमोनहा खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। मिट खालामनाय आपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभार्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसि दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन। जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल' सेसन हाब्ला सोनाबा आरो बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जिबि दानो नागिरदों। ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारी सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारी सारा इतिमध्ये खोथा होबाय। बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लाय हाग्रामा महिलारी सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन। आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारी सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों। गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिकादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन, खस्थ' मोनदोंमोन। हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन। गोबां कन्ट्रेक्टरफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन। प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो गोजाम बिल मोनसेबो होआखै। दा बेखौनो आं बुंनो सानदों जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारी सारजों
बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो गावबा गावनि खोथा बे स्पष्ट जाबाय। नैथियाव आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड जोंहा जिथु बर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै CSB बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय CSB गैयिनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।